Long live, long live. Hagrama Mohilary. जिन्दाबाद, जिन्दाबाद। हाग्रामा महिलारि। जिन्दाबाद, जिन्दाबाद। हाग्रामा महिलारि। जिन्दाबाद, जिन्दाबाद। जोंनि थांखियाथ' माने बिथां जों जयेन जानायनि जाहोनानो जाहैबाय, बै समाव जोङो बिपिएफ दंखायोमोन आरो गेजेर ससेयाव जों इउपिपिएल आव जयेन जादोंमोन। दा माखासे जों बिथांमोनहा प्रमद बर'आ 5 बोसोर सालायलांबाय। दा बेफोर गामि ओनसोलनि थासारिफोरखौ नायनो रोङाखै, मोनसे लामा मोजां खालामनो रोङाखै, सोरनिबा न'खरखौ नाहराखै। दा बेखौ जोङो उसुबिदा मोनदों। दा बिथांमोनखौ जों गाज्रि मोनदों, जाहाथे जोंनि नैबे लामाया सा खोला सानजा सोनाबा बेंटल टु बामनगाव टु डाइरेक्ट सालबारि दंमोन। दा बेफोरबायदिया लेथ्रा जानाय दङ, बेफोरबायदि थानो समायला। जोङो बेखौ एसे गाज्रि मोननानै नोंथांमोनजों आंनि मोनदांथियावथ' मथा मथि मोजाङानो जालांफिनगोन। बै समावबो मोजाङानो मावदोंमोन। दा माखासे जोंनि मालायफोरनिफ्राय जोङो खोथा लानानै जोङो बिथांमोनजों इउपिपिएल आव जोङो जयेन जाहैदोंमोन, जों थाबायफादोंमोन। दा जोंनि थाबायफानाय एबा माबा होख्रावनाय, हरना गुन्दा रिलि खालामनाय, दा बेफोर जोंहा जेबो फैदथियानो। बै सुकुर्न सुकुर्न भाइ बिलिफां, ओमफ्राय मिनि मिनि गजेन। बै ब्लकनि सेक्रेटारि लिंहरलाय। सोमखोर। सोमखोरानो। आलिफ आलिफ बसुमतारी बे। ओमफ्राय आमाय धनिराम फैदो, कटेब कटेब मुसुखान थांबाय, पिंकि बायस्रि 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 दंमोनथ'। एबारनिफ्राय दे दे। कबिर कबिर कबिर। गैया, बेबो थांबाय न'आव। लम्बास्रि BPF. Long live, long live. BPF. Long live, long live. BPF. Long live, long live. Hagrama Mohilary. जिन्दाबाद, जिन्दाबाद। हाग्रामा महिलारि। जिन्दाबाद, जिन्दाबाद। हाग्रामा महिलारि। जिन्दाबाद, जिन्दाबाद।